न'नि थालिर बागानाव बेरायफैदों लोगोफोर आलासिफोरजों दसे नै थालिर बागाना मोजां मोजां फिथाइया नायदो लोगोफोर बिदि साफा दोननांगौ आरोना थालिरा नै लोगोफोर बेहा 15-20 बिगासोल' दङ लोगोफोर दस्रा साइडथिंबो दंबावो नै दायो ओरैबायदि साफा दोननांगौ थालिर बागानखौनो नङाबा एम्फौ जाबाथाय थालिर फिथाइया मोजां जाया नै बिराद मोजां मोजां फिथाइफ्रा लामानि साइडआवबो नै समायना रमायना गेजेरजों थाबायग्रा लामा आलासि फैनायखाय आलासिफोरखौ दोनबोथ'थ' बेरायफैदों लोगोफोर थालिर बागानाव न'नि थालिर बागानाव नै नायलांदो लोगोफोर थालिर फिथाइफ्रा नै बेसे गोलाव गोलाव खय हाथा जायो बबेबाया गुसुं हाथाब्रै हाथाबा बबेबाया 10 हाथा गाहाम बबेबा 8 हाथा मालभग थालिर बेखौहाय बेदरखौसो गायो लोगोफोर मालभग समायना रमायना नै लोगोफोर माथो बबेनाव दङ आया आं नुफेराखैनोमोन न' थाग्राबो दङ नै नेनो थायो केम्प गस्ला गोलाव दंखायो सिथु थायो बलाय बैसोरो ए केम्प मोनसेया बेहायसो नै स्प्रे मेचिनफ्रा नै लोगोफोर थालिर बागाना 50 बिगा दं बेहाय फिथाइ थाइजोब्बाय नै अयथासार मोजां मोजां नै फिथाइया नै नुदों नै थालिरा नै बे थालिर मैखुनखौ दानखा गारजोबनांगौ लोगोफोर बे थालिर मैखुनखौ दाननानै गाराबा मा जायो होनदां बे थालिर मैखुना नैबे फिथाइया मोजां जायानो लोगोफोर थालिर मैखुनखौ गारजोबो नै खान्दा खान्दानो गासैखौबो एसे राहांबानो थालिर मैखुनखौहाय दानखानानै गारनांगौनो हाग्रायाबो मोनसे थानो मोना साफानो नै जैकलिन हाय जैकलिन मालभग थालिर जानो लुबैदोंबा आंनाव कमेन्ट खालामहर फैनो हागोन जाफैनो हागोन फोमोननानै दोनगोन आङो नै लोगोफोर थालिर बागाना नै थालिरा बिराद मोजां 1 2 3 4 5 7 8 हाथा नै बिदिनो खायफा 10 हाथा खायफा 8 हाथा 6 हाथा बिदि आरो फार्स्ट टाइम बे देग्लायसो फार्स्ट टाइम खुंजेननायनि बेनिखायनो एसे गुसुं ओमफ्राय नेक्स्ट इयारावबा बेयो 8 हाथा 10 हाथा 12 हाथा बिदि जागोन आरो नै 6 हाथानिफ्राय गोजौआव दं आरो बिराद मोजां जादों लोगोफोर फिथाइया नै जा मोजांखा नै बेबो नै नायदो नै बिदिनो फ्रि टाइमावहाय जोङो मालाबा बेरायफैयो आरो आलासिफोर फैबा माबा थालिर जानो लुबैदों होनबा जों बागानाव लाबोयो लाबोनानै बेफोरबायदिनो गोथां दाननानै हरो आरो दिनैबो फैदोंमोन बाजैमोन बिसोरनोहाय दाननानै हरबाय
गोथांखौनो जानो हरबाय आरो फोमोननानै जाहैदो होननानैहाय ओमफ्राय दायो गोदान गायबावदों बेखौबो आं दिन्थिनोसै लोगोफोर नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो मोजां मोनदोंबा आरो नोंसोरो थालिर गायनायनि बारियावहाय माबा मोनसे कुइसन सोंहरनांगौ दङबा सोंहरनो हागोन आंनि मिस्टारानो गायदों बे थालिरखौ जायखि आङो साजेसन हरनो हागोन आरो नोंसोर कन्टेक्ट खालामनो हागोन थालिर बेदर नांगौबा फिथाइ नांगौबा बे चिराङावनो माबा गोग्लैयो मा होनो फालासगुरि दैलाम जिं गोग्लैयो आइ दै बिमानि सेरावनो नैबेलाय गायबावबाय आरो दायो ओरै टटेल 80 बिगा जानोसै थालिरा गायदेरनानैहाय गाथसिनजोंहाय नै एसे मोजां नुहुरो नै लोगोफोर नोंसोरो कमेन्ट खालामहर फुलिफोर नांगौबाबो कमेन्ट खालाम आंनि मिस्टारनावहाय आं सोंनानै साजेसन हरगोन माबायदि गायनांगौ बेसेबां इनकाम जायो दाख्लै मिडिया फैदोंमोन लोगोफोर नोंसोर निउसावबो नुगोन थालिरखौहाय बेदरखौसो गायो बेहा बेदर जाखायो ओमफ्राय बिदिनो नै जिं जिङावहाय हासार होनांगौ बेलायनै हासार होनांगौ नै बिदि फार्स्टआवहायनो गायजेननायावहाय जेब्ला बेदरा देरो होमब्ला हासार होयो बिदिनो आरो एसे मेडिसिन मालाबा समाव बाहायनांगौ जाहैयो एम्फौनि मानि बिदि आरो भिटामिनफोर एम्फौ दादुरा दादुरि जायैनि आरो नायदो नै लोगोफोर बेसेबांबा गुवार जोंनि थालिर बागाना कमेन्ट खालामहरदो लोगोफोर हामबायसै मोजां नुहुरो नै जा मोजांल' नुहुरखादों